बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा गाहाय खुन्थिया गायसनदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जावलिया देवान फोथार बोरिमाखायाव 16थि बोसोरारि जथुम्मा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद सनाथि फोरबो फालिथाय बोरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो 5थि बोसोरारि जथुम्मा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 27, 28 आरो 29 डिसेम्बर 2021 मायथाइयाव जानो गोनां जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बोरिमाखा ओनसोलनि गुबुन गुबुन प्राइमारिनि मासिगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोनहाबो बाहागो लायो। गासैनिसिमबो गोजोन फुंबिलिनि मोजां हामलायनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा नैबे बोरिमाखा गेलेग्रा फोथाराव गेवलां मोनसे फोथार दङ आरो बे फोथाराव डिसेम्बरनि 27, 28 आरो 29, 2021 बे मायथाइनि जि डिसेम्बर दानाव जानो गोनां बोरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादनि 5थि बोसोरसालिया जथुम्मा बे मोनथामखौबो लानानै मोनथामबो आफादनि बेवहाय मोनसे जथुम्मा जागोन आरो बे जथुम्मानि जानो गोनां जथुम्मानि जि दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ एसे आगोलावसो आं मावफुंबाय। दा जोङो फैबाय थानाय जि जि जथुम्मा बे जथुम्माया थारैनो बेवहाय जोबोद गाजा गोमजायै जागोन आरो बेखौ जोंनि जिखिनि रायदाव आफाद बे रायदाव आफादनि जिखिनि जोंहा बिबानगिरिफोर दङ जिखिनि मावथि बिथांमोन दङ बिथांमोना बेखौ मावफुंगासिनो दङ। बारा सम गैलिया आरो नैबे बे जथुम्मानि गेजेरजों थारैनो बोरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादाबो गावनि बेन्दोङाव माखासे मावनो गोनां खामानिफोर दङ। माने रावखौ लानानै बिजोंखौ लानानै आरो हारिमुखौ लानानै आरो बाक्सा जिल्लायाबो जिहेतु जिल्ला हिसाबै बेवहाय 14थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेवहाय दाजाबनानै बा जोङो रायदावनायनि जि राहा खालामदों बिथांमोनाबो माखासे जेंनाफोरखौ माने बेवहाय रावारि माखासे जेंना बे जेंनाफोरनि सायाव माखासे सावरायलायनानै थिग खालामनो हागोन। हारिमु आफादाबो बेवहाय 5थि बोसोरसालिया जथुम्माखौ लादेरफादों। दा बे हिसाबैनो बिथांमोनाबो जोङो बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय बर' माहारिखौ मोनसे जौगासार थासारियाव लांनो थाखाय गासैबो गौथुमा हारिमु आफादानो होन बा बर' थुनलाइ आफादानो होन गासैबो बिबान दङ आरो बे हिसाबैनो नैबे फैबाय थानाय जि मोनसे जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों फैगौ समफोरनि थाखाय माखासे बेवहाय थांखिफोरखौ निस्सय लानाय जागोन आरो बे हिसाबैनो बिथांमोना फैबाय थानाय समाव गौथुमा गावबा गावनि हाबाफारिफोरखौ मावलांनायनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाखौ नैबे जथुम्मानि गेजेरजों मोननाय जागोन। दा बेनिखायनो जोङो दिनै जेसेबां जोंनि गौथुम बे गौथुमा जोंनि जथुम बे जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां माने बारग'लांनो हायो जोंनि रायदाव आफादा साखाफारा जाखाबाय आरो बेवहाय गासै रायजो राजानि जि मोनसे मदद बे मददखौ जों मोनबाय। नुजाथिनाय गासै थुनलाइ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन जों बोरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफाद बिनि गल्डेन जुबिलि फैगासिनो दङ आरो बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानिबो 16थि बेवहाय जथुम्मा जगोन। फारसेथिं आरोबाव बेवहाय दाजाबदेरदों बाक्सा जिल्ला जिथु हारिमु आफाद बे आफादाबो बेवहायनो खुंगोन। बेखायनो जोङो बेवहाय गोख्रों मोनसे रायदाव आफाद दानाय जादों। बेवहाय मानिनां स्पिकार जोंनि बिटिआरनि खाथिराम बर' सार बिथाङा प्रेसिडेन्ट आफादगिरि लोगोसे आङो मावफुंसो आफादगिरि। दा जोङो सोरगिदिं गिदिं जोंनि रायजो राजानिफ्राय गोबां मदद मोनदों आरो दिनै फैयै गिबियैनो जोंनि बे रायदाव आफादनिफ्राय जिथु लाइखुथा गाहाय खुन्थिया जिथु बेखौ दिनै गायसननाय जाबाय। आं आसा खालामो बयबो जाहाथे थुनलाइ सिबियारिजों लोगोसे जोंनि गुबुन जा गौथुम दङ जेरैहाय हयथ' जोंनि बे ओनसोलाव थानाय जेसेबां गौथुमारि दङ लोगोसे जोंनि जि मोनथाम जिथु हारिमु आरो बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभा आरो बोरिमाखा गुदि जिथु बर' थुनलाइ आफाद बिनि गल्डेन जुबिलि बेवहाय जाहाथे बयबो लैहोर फैनानै बेवहाय बयबो माने बाहागो लाफायो। बे दिनै चेनेलनि जोहै बयखौबो आङो गोसो गोथारै बयखौबो खावलायनाय जाबाय। बाक्सा जिल्ला हिसाबै बेसेबांसो थान्दैफोर बाहागो लागोन? बेवहायथ' गासै जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै मोनफ्रोमबो माने हाबाफारियाव 200 हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोना जोंनो रादाय हरदों। लोगोसे बिनि अनगायैबो जोंनि जा
आनसलिक बर' जिथु गुदि थुनलाइ आफाद बेवहाय गोबां जा सोद्रोमा दङ बेवहाय जिउनां सोद्रोमा दङ बेवहाय हयथ' जिथु फाउन्डार बर' मिडियामनि जिथु फाउन्डार टिचार माखासे दङ बिथांमोनखौबो जोङो बेवहाय बरायनाय जागोन आरो थुनलाइ सिबियारि बा थुनलाइ लिरगिरि दङ रायथाइ लिरगिरि दङ बा बिजाब लिरगिरि दङ बिथांमोनखौबो जोङो बरायनाय जागोन आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिदि माखासे हाबाफारि लादों बेवहाय सानफ्रोमबो गोबां जेरै मोनसे डेलिगेटआव 500 बा 600नि खम जानाय नङा बिब्दि बाहागो लागोन आरो बिनि बाराबो जानो हागौ खारन बेवहाय गल्डेन जुबलि नालाय बेखायनो गल्डेन जुबलि हिसाबै बिनिख्रुइ बांसिन मोनफ्रोमबो हाबाफारियाव आरो जानाय लोंनाय गोबां दङ बे जानाय लोंनायाव मोनफ्रोमबो बाथियाव जागासेयाव हाजार करि बेवहाय मानसिफ्रा बेवहाय बाहागो लाना ओंखाम जागोन आरो बेवहाय गासै सानथाम नालाय 6 बाथि जागोन बे 6 बाथियाव गासैबो रोजा 6,000 जाहैबाय थाङै बेहायनो गोबां खरसा जानो लागा दङ बे खरसाखौ दिनै हयथ' रायजो राजानिफ्राय गोबां जोङो हयथ' खाथि थांनानै बिथां नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड एलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन